लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि गोदान मोनसे भिडिअ बरायबाय ओमफ्रायो नोंथांमोननि सिगाङाव आं दिनै संनायनि भिडिअ लानानै फैदों आरोना मैया जों मोनायाव बाबाजों आंजों खांख्राइ हमनो थांदोंमोन दुब्लियाव ओमफ्राय बेलासियाव साम'बो खनहैदोंमोन बे भिडिअखौ आङो नोंथांमोननो दिन्थिगोन ओमफ्रायो जोङो दिनै मैथाजों खांख्राइजों संनो नागिरदों बेखौ नोंथांमोननोबो एसे शेयार खालामनानै होनोसै सानबाय आङो दा जोङो मैथाया जोंहानाव दङ खिन्थु मोजां बिजौ ओंखाराखै आरोना ओंखायनो मादैमोनाव थांनो नागिरदों जोङो ओमफ्राय बाबाजों आंजों दा मैथा खानो थांगासिनो जोङो मादैमोनाव फैदो गोम जों बहा थांनो नागिरदों हाखराव हादे बायबाय मा खालामनो नागिरदों साम' खननो जों साम' खननो थांनो नागिरदों जोंहानि दुब्लियाव साम' नामा गय जागासिनो आङो गय आं जायानो गयखौ दिनैसो मानो बारा दुब्लियाव लोगो मोनसिगोन होनलाय बाबु दुब्लियाव लोगो मोनसिगोन नेफोरदिन थासोयो जिं-जिङाव माने नुवाखै हाब्रुफोराव एथेमना थायोना सिं साजोबगोन सियानो साजोबगोन बाहाय बुरिबायना आरो ने इसांल' मोनबाय साम'खौ आङो दाहाय बेसां मोनगोन आं साम'खौ नायनो फैदो थांसै साम' मोनैनि मा गेलेलायलांबाय फैदो साम' गरनैसो नागिरनायावनो गोलोमजोब्बायसो नै इसांखिनि मोनबाय बाथिसेयानो जानाय नङा दांलै गरनै राननानै जासिगोन मानोबा हारसिंनो जाजोबनो हागोन बेखौ मा हेभि मारामारि between us yes you are right no it's फिसा गाखोनो नागिरदों माबाया जोङो दा मैथा खानो थांसै बाबुजों आंजों बाबु get ready चलो मा मबाइल नायनो मेस्टा खानो फैदों मैथा जोंनिथिं मेस्टा होनो ओमफ्राय गुबुनाव मैथा होनोना आं जोंनिथिं मेस्टा होनोखाय जों मेस्टा फैबाय आंनि खुगायाव बिजौआलाय गोरलैसो दोङो माबाया डाइरेक्ट संनो हाखानायसो थाइसेल' लाबाय थायो नामा केमेरायाबो ओमफ्राय बिथिं खिथि मैगंफोरखौ खिथि मानो लाखो गानदावना होदे मैगंखौ खाखांबाय जोङो नै दा जोङो संनायनि फाला नै आबौआ दा मेस्टा सायदो
मैया हमनाय खांख्राइदों मैथादों संगोन न'नि खांख्राइ मैया हराव हमनाय खांख्राइया मैथानि थाखाय जोङो नै दैखौ बयल माने गुदुं खालामनानै लाखाबाय ओमफ्राय हालदै होबाय संख्रि होबाय बेवहाय माने जों बयलसो संगोन नालाय ओमफ्राय नै बिथिं लाबाय मैथा आरो नै खांख्राइ बे खांख्राइ आथिं फिसाखौ बाबुआ जायो बेखौनो गारनो हाया फिसाबाबो दोननो गोनां जायो ओमफ्राय बाखि प्रसेसखौ दिन्थिलांबाय थानोसै दैया जोंना मोजाङै गोदौबाय ओमफ्राय जों दा मैथाखौ होनोसै ओमफ्राय जों बेखौ दसे गोदौ होनोसै बेनि उनाव खांख्राइखौ हरसै गोदौबाय था थाब गोदौ मैथाया मोजां गोदौबायना दा ओमफ्राय जोङो खांख्राइ हरनोसै मोननैसोखौ बोखावनानै लाबाय माने मैगङाव खांख्राइनि माबा मेजेमा हाबनाय बायदि आरोना ओमफ्राय जों बेखौ अरखौ एसे स्ल' खालामनानै माने ल' खालामनानै खोबना होनसै आरोना माने माबा खालामना होयोबाथाय बेयो गोदौखावगोन ओमफ्राय नै बिथिं आङो पापर एवनो लादों जायफोरा आंनि क्ल'ज बिसोर मिन्थिगोन आं जि पापर मोजां मोनो ओरैबायदि मोजां मोनो आरोना अलवेज कीप एन आइ जुदि मैथा बयल खालामो माने गोदौफावो इसेयावनो अरखौथ' बारा होनो हाखायानो बयल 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 सामब्राम गुफुर आरो बानलु देनाय बानलु आरो सामब्राम देनायखौ हरबाय बास खामानिया जोब्बायनो गोदौनो होबाय थानोसै एसे गोबाव सम बेनि उनाव एसे दैया रानदोबानो जाबाय आरो जानो रेडि नेक्स्ट इयावबो ना दोङो होननानै सानथाराखैमोन आङो इनि खांख्राइ ना जि दोङो मोनखादोबा मानैसोबाबो नङा इखिनियाव थागोन होननानै आं सानाखैमोन इमान बाहायल' दैयानो दलिमाया हादोना दै सारनो नै बेयावनो लङायावनो ना हमगासिनो ओमफ्राय बे जोंहानि न' आरो दैयानो गैया बै गासिबो रानजोबनाय बै खनायावल' एसे दंमोन आरो बेयावनो ना मोन्दों ओमफ्राय रेडि जाबाय नै गासैबो खांख्राइजों मैथा पापर हांसोनि बिदै ओमफ्राय आलु पटल भाजि ओमफ्राय दा जानायनिसो फाला
ब्रेकफास्ट रेडि जाबाय नै जोङो साम'जों दालिजों संबाय आरोना सबाय जाया जोंहा आइमोना ओमफ्राय बेयो थालिर फ्राय ओमफ्राय बेयो छोला माने काबुलि बुट एवनाय ओमफ्राय बेयो थास'जों मैथाजों ओमफ्राय दाउ बेदर अखा बोथोर ओमफ्राय जानोसै आरो जोंहा लोगोफोर आंनि भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय साबायखर बावबाय ओमफ्राय आंनि भिडिअ बानायनायाव एसे उल्टा पुल्टा जाबाय खोमा बुजि मोनासै जानो हागौ मानोना आंनि भिडिअ क्लिप्सआ माने टटेल सानथामनि जादों आरोना सानथामनिखौ एसे मिलायनायाव दिगदार जाबाय आरो आंहा एडिट खालामनायाव आङो बारा रोंस्लाबासै बेनि थाखाय निमाहा बिनाय थाबाय आरो नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायनानै एसेबाबो मोजां मोनदोंब्ला अन्नानै लाइक शेयार कमेन्ट खालामनो दाबाव आरो साबस्क्राइबखौथ' बावगारखानाङा बाय बाय